जोङो सावरायबाय थादों दायो बिटिआर नि एम मानगोनां दावबायसा बर' बिथांजों आरो बिथांनिफ्राय जोङो बिटिआर गभर्नमेन्टआ आथिखालाव मा मावगासिनो दङ आरो थांनाय समफ्राव बोरैहाय बिथांमोना आन्दलननि गेजेरजों नैबे राजखान्थि बेलायाव फैनो गोनां जाखो बेखौ जोङो मोनथिगासिनो दङ। दा बे समाव आङो मोनथिनो नाजाबावगोन जिहेतु नोंथांनि डिपार्टमेन्टआव माखासे बिखेखय आङो स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ बुंदों जाय खामानिखौ थांनाय 15 बा 17 बोसोराव खामानि मावफेराखैमोन नोंथांमोना बा नोंथांनि डिपार्टमेन्टआव माखासे खामानि जानाय मोनदों जेरैबायदि सीएम कापखौ भारतनि नरेन्द्र मदि बिथाङाबो जिहेतु रायखांनो गोनां जादों। दा बेफोर माबायदि सम्भब नोंथांमोननि थाखाय बोरैहाय नोंथांमोना साननानै बोरैहाय डिजाइन खालामनानै बेफोरबायदि खेलाखौ नोंथांमोना नैबे समाव लाना फैनो हादों आरो बेजों जोंनि लाइमोनफोरा इयुथफोरा मा लाब जादों होनना सानो? दानि जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांखौनो जोङो साबायखर होनांगोन आरो जोङो खाफाल गोनांबो होननानै बुंनांगोन। जोंनि खुगाजों बुङोब्ला बांद्राय बुंनाय बायदि मोननो हागौ सोरबा जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिथां बायदि सासे दूरदर्शी जायखौ जोङो भिजनारि होननानै बुङो बिथांबायदि सासे दैदेनगिरि मोननाया जोंनि थाखाय जोबोद खाफालनि बाथ्रा। आरो बिथाङा आंनो स्पर्ट्स एन्ड इयुथ वेलफेयार गेलेमु आरो लाइमोन अनसाय बिफानखौ आंनो होदों, लोगोसे रेशम बिफान सेरिकालसार आरो हारिमु बिफान बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ होदों। आं जेब्ला बे मोनथाम डिपार्टमेन्टखौ मोनो गोबाङानो बुंदोंमोन नोंहाथ' फानानो गैया माथो स्पर्ट्सनिलाय मा मिन्स इएम जानो कालसारनि मा इएम एम्फौ फिसिनायालाय मा दङ। नाथाय जों नायबाय थाखा फैसा थायोब्लाबो गोबां डिपार्टमेन्टआ हयथ' बा गोबां मानसिया हयथ' खामानि मावनो रोङाबो जानो हागौ। नाथाय मोनसे भिजन मोनसे डिजाइन मोनसे क्रिएटिभ थायोब्ला थाखा फैसाया जेबो नङा गासिबो एरेन्ज जायो मेनेज जायो। दा बेखायनो बिथांनि सानखांथिजों प्रमद बर' बिथांनि सानखांथिजों माखासे खामानिया सोलिबाय। जोङो स्पर्ट्स डिपार्टमेन्टखौ आवगायनि जि सरकार बे सरकारनि समाव गोबाङानो गथ'फोरनि क्लाबनि बेबायदि मोनसे साननाया दङमोन। नाथाय बे स्पर्ट्सआ जे मोनसे बिराद गेदेर बुहुमाव राज खालामनानै दङ बेखौ हयथ' गोबाङानो बेखौ सानखाङाखैमोन। दिनै मुलुगनि 50% बिजनेसआनो स्पर्ट्सआव दं, स्पर्ट्सजों सोलियो। दिनै आर्जेन्टिना बायदि ब्राजिल बायदि खोथाखौ जों बयबो मिथिगौ। दा जोंनि भारतआवबो जों मणिपुर जोंनि खाथियावनो थानाय बा जोंनि पान्जाब लुधियाना बायदि बायदि माने हादोरसानि खोथाफोरखौ जोङो मोनथिगौ। दा बेखायनो जोंबो नाजादों जे बड'लेण्डआव स्पर्ट्सनि गेजेरजों हिउमेन रिसोर्स काम इक'नमिक फ्ल' बेखौ जों खालामनो हायो नामा। दा गिबियावनो मानगोनां मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव नर्थ इस्टआव जोङो थानाय जे 6 सिडिउल काउन्सिलफोर दङ बेखौ जोङो मोनसे कमिउनिकेट खालामनो थाखाय आरो जों बयबो मिथिगौ जे गेलेमुआ मोनसे हादोरजों मोनसे हादोर फोनांजाबनायाव मैखोम रुल लानो हायो। खारन गेलेनायाव कुनु धोरोमनि खोथा फैया, गाबनि खोथा फैया, हादोर माने दोलनि खोथा फैया, संगठन राजनितिनिबो खोथा फैया। दा बेखायनो बेयो मोनसे हादोरनि मोनसे हादोरजों फोनांजाबनायाव जोबोद मोनसे गोजौ रल लानो हायो। दा बे हिसाबै जोङो जोंनि नर्थ इस्टआव थानाय जे 6 सिडिउल काउन्सिल दङ मोन 10 बिथांमोनजों जों सावरायलायनानै जों मा खालामनो हायो बा बिथांमोनखौ सावरायलायनायनि मा राहा जों लानो हायो बेनि थाखाय जोङो सानखांथिनाय जाहैदोंमोन। आरो बेखौ जोङो गोबां खेब सावरायनायनि उनाव जोङो नर्थ इस्टआव थानाय काउन्सिलफोरजों जोङो सावरायलायनायनि थाखाय आरो मोनसे मोजां माने राहा बेखौ लानो थाखाय जों आइएसपिएलखौ खुंनाय जादोंमोन, इन्टार 6 सिडिउल प्रिमियार लिग होननाय। आरो बियो जोबोद मोजां जाफुंसारदों। आरो बे आइएसपिएल खुंनायनि गेजेरजोंनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव स्पर्ट्सनि जि हाबसोनानै थानाय माखासे रोंगौसाफोर गेलेगिरि आरो गेलेनायनि बिथिङाव जे जोंहा मोनसे रं कनसेप्ट दङमोन बियो क्लियार जादों होननानै आं सानो। आइएसपिएलखौ जोङो मोजाङै खुंनो हाबाय। जोङो मोनब्रै जिल्ला, तामुलपुरा जाथ'वाखैमोन, मोनब्रै जिल्लायावबो जोङो बे आइएसपिएलखौ लांनानै जोंनि रायजो राजाफोरखौ देखायनायनि जों मोनसे आरो एवारनेस खालामनायनि मोनसे हाबाफारि लाबाय। आरो बेजों सारा मुलुगावनो जों बुंनाङा, मुलुगाव जों बुंला, सारा इन्डियायाव जेराव आइएसपिएलआव फाइनाल गेमाव इण्डियान फुटबल फेडारेशननि आफादगिरि कैलानचु बिथाङा फैदोंमोन। दा बेखायनो बिथांनि गेजेरजोंनो मोनसे मुंदांखा जादों। आरो बिथाङा खोथा होलांदों जे नोंथांमोननो जोङो जि नोंथांमोना स्टेन्डार्डआव गेम खुंबाय, खेला खुंबाय, आं दुरन कापखौ नोंथांमोननि माने
काउन्सिलाव हरनायनि थाखाय आङो सावरायगोन आरो बिथाङा खोथा होलांनाय बायदि एसिया हादोरमानि बयनिख्रुइबो गोजामसिन आरो मुलुगनिनो थामथि गोजामसिन दुरुन काप 132 दुरुन कापखौ जों गिबि खेब क'क्राझाराव खुंबाय बेखौबो जोबोद मोजाङै जों खुंनानै हरनाय जाहैदों 133 दुरुन कापखौबो जोङो जोबोद मोजां खुंनानै हरबाय बेखौबो जोङो क'क्राझाराव खुंबाय आरो बेनि उनाव दायो 134 दुरुन कापआ क्वार्टार फाइनालसिम जोंनियाव जाफैबाय आरो बेयाव जोंहा बयनिख्रुइबो गेदेरथार जाफुंसारनाया जाहैबाय मा दुरुन कापआ इन्टारनेशनेल लेभेलनि जिहेतु टुर्नामेन्ट आरो बे टुर्नामेन्टआव आसामनिफ्राय मोनसेबो गेलेग्रा हान्जाया बाहागो लानो खाबु मोनाखैमोन जिहेतु बे दुरुन कापखौ आर्मिया नायो दा बेवहाय जोंनिफ्राय खावलायनाय जाहैदों दुरुन कापआव बड'लेण्डनिफ्राय मोनसे टिम थानांगौ आरो जों खावलायनाय लेखा जोंनिफ्राय मोनसे हान्जा मोननाय जाहैबाय जायखौ जोङो बड'लेण्ड FC बड'लेण्ड फुटबल क्लाब होननानै जोङो मुं दोननाय जाहैदों आरो दिनै दुरुन कापआ जेसेबां बोसोर सोलिलांगोन अब्लासिम जोंनि बड'लेण्डनिफ्राय बड'लेण्ड FC मुङै टुर्नामेन्टआव बाहागो लानो थाखाय इनभाइटेसन मोनबाय थागोन बे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि थाखाय गेलेगिरिफोरनि थाखाय जोबोद मोनसे थुलुंगानाय आरो मोनसे जाखांफुनाय आरो जाफुंसारनाय आरो गोबाङा बुंदों ISPL खुंना गोबां खरसा खालामदों दुरुन काप खुंनानै गोबां खरसा खालामदों बायदिसिना खुंनानै गोबां खरसा खालामदों दा बेयाव जों बुंगोन दुरुन कापखौ जोङो बोसोरथाम खुंबाय बे बोसोरथाम खुंनायाव जोंनि जे सोमोन्दो दिनै 24 कान्ट्रिया 24 हादोरा दुरुन कापखौ नायबाय थादों आरो जोङो क'क्राझारखौ गोजोननि नोगोर महरै जों गायसननो नागिरदों एबा बुंनाय जाहैदों बिमुं होनाय जादों दा सिटि अफ पिस दा बे गोजोननि नोगोर क'क्राझाराव दुरुन कापआ जानाय लोगो लोगो बुहुमनि 24 हादोराव सनि टिभिआ लाइभ टेलिकास्ट खालामो दा बेवहाय बुहुमाव जोंनि क'क्राझारा बयजोंबो मुंख'जायो माने भारत हादोरावनो बड'लेण्डखौ बयबो मोनथियामोन नाथाय बे दुरुन काप खुंनायनि गेजेरजों गोबां जायगा गोबां मानसिया क'क्राझारखौ मिथिबाय आरो बे दुरुन काप खुंनायनि उनाव जोङो मोननै जोबोद गिदिर सम्पति मोनदों जों बे जाबाय NCC जोंहा क'क्राझाराव एबा बड'लेण्डआव जोंहा गावहा NCC गैयामोन अदालगुरि पार्टआ तेजपुर इउनिटजों सोलियो नैबे पार्टआ गेजेर पार्टआ बा जोंहा बाक्सा चिराङा जोंहा गुवाहाटी बा नै क'क्राझार पार्टआ धुबुरीजों NCC इउनिटजों सोलियोमोन दा जोङो फार्स्ट एबा गिबि खेब दुरुन काप खुंनायाव भारतनि रक्षा मन्त्रि राजनाथ सिंह बिथाङा फैदोंमोन आरो बिथाङा फैनाय समाव जोंनि मानगोनां गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा गोसोखांलाय गथायबाय जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरनि मोजां सुबिदानि थाखाय जिहेतु NCCखौ जों बयबो मिथियो बेनि मोजां सुबिदानि थाखाय जाहाथे फिउचाराव जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा गावनि लाइफखौ दाना लानो हायो दाना लानायाव सहाय खालामो बेनि थाखाय जोंनो NCC इउनिट नांगौ आरो बिथाङा लोगो लोगो एप्रुभ खालामना गालांबाय आरो दिनै क'क्राझाराव 73 आसाम बेटेलियन NCC इउनिटआ सोलिबाय आरो बियो 3400 फरायसा फरायसुलिखौ बेवहाय एनरल खालामनो हानायनि केपासिटिया दङ दा बेनि थाखाय जोङो स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय बिथांमोननो 20 बिगा हाबो होनाय जाबाय आरो जोङो बाउन्डारि वाल बानायगासिनो दङ आरो बिथांमोननो अस्थायी भाबे टेम्परारिलि जों अफिस टाउनावनो होनाय जाहैदों दा बिथांमोननि जि अपारेशन एबा खामानि बियो सोलिबाय थाबाय आरो नैथिया जाबाय मा हाई पारफरमेन्स स्पर्ट्स ट्रेनिं एन्ड हिलिं सेन्टार बे आसामाव गंथामल' गंसे जरहाट गंसे खर'होजाय गुवाहाटी आरो बेखौ जोङो क'क्राझाराव मोनदों बा नैथि खेब जों दुरुन काप खुंनायनि गेजेरजों जों बेखौ मोनबाय आरो बेनि गेजेरजों जोंनि प्रेक्टिकेल माबायावहा स्पर्ट्स पार्सन जानो थाखाय एनि इभेन्ट जानो थाखाय जिफोर जोंनो टेकनिक जिखिनि नांगौ जायो माने बबे समाव बलखौ किक होनांगौ बबे समाव रिसिभआ बोरै खालामनांगौ सुइमिं खालामनो थाखाय आथिं आखाइखौ बबे समाव सोमावनांगौ आरो जोंनि स्टेमिनाखौ बारायनो थाखाय माबायदि एक्सारसाइज बियो बे हाई पारफरमेन्स स्पर्ट्स ट्रेनिं एन्ड हिलिं सेन्टाराव दंजोबो आरो जि इन्जुरि जानाय जोंनि गेलेगिरि बिथांमोन इन्जुरि जानायखौबो जोङो जेनेरेल ट्रिटमेन्ट खालामोब्ला मेडिकेलाव ट्रिटमेन्ट खालामोब्ला गोबां स्पर्ट्स पार्सनफ्रा बेक खालामनो हाया फिल्डआव बा बिथांमोना गेलेफिननो हाया दा बेखायनो बे हाई पारफरमेन्स हिलिं सेन्टाराव सासे स्पर्ट्स पार्सना सिनस्रियाव आघात जाब्लाबो आन्थुआव आघात जाब्लाबो बेखायनो बे हिलिं सेन्टाराव 6 माह गाहाम जुदि ट्रिटमेन्ट मोजां होयो होनानै बेखौ फिन आगयनि बायदिनो गेलेगिरि महरै जों गायसननो हाफिनो दा बेयो जोबोद मोजां मोनसे सम्पति आरो अल इन्डियायाव गंसेल' माने बियो सेन्टार जेराव
गाहाय हारा राजहारानि ट्रिटमेन्टआ बेयाव जायो दा बेखायनो जोंनि गेलेगिरि बिथांमोना खाबु लानो हायो बेयाव फैनानै फ्रि ट्रिटमेन्ट अभिनव बिन्द्र फाउन्डेसना बेखौ जोंनो होदों दा बेबो मोनसे जोबोद गोजौ इनस्टिटिउसन आरो बे जोंनि बड'लेण्डनि थाखाय जोबोद मोनसे मुंख'जाथाव मोनसे सम्पति दा जोङो डुरान्ड काप खुंनानै बेखिनि सम्पतिखौ बड'लेण्डआ आरजिनो हादों दा बेनि अनगायैबो जोलुरल' नङा जोंनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा एसिया हादोरमानिनो जि खख' बेफोर गेलेनायखौ जों आगोलाव गेलेयोमोन बे खख' चेम्पियनशिपखौ तामुलपुराव खुंहैबाय दा बेनि अनगायैबो जोंहा सन्तोष ट्रफिखौबो जों खुंदों आइ लिगखौ जों खुंदों दा बेनि अनगायैबो जोंहा बड'लेण्डनि स्पर्ट्स डिपार्टमेन्टनिफ्राय आङो जोंनि बड'लेण्डनि गासैबो इभेन्टखौ जाहाथे गासैबो इभेन्टआव जाहाथे हिउमेन रिसर्स बा सुबुं सम्पद सोरजिनो हायो फुटबलल' नङा दा बेखायनो गासैबो इभेन्टआव मोनसे एवारनेस खालामनो थाखाय बड'लेण्ड स्पर्ट्स मिट होननाय मोनसे जों खुङो बोसोरफ्रोमबो जोंनि सरकार फैनायनि उनाव जोङो थामथि खेब थांनाय बोसोराव बड'लेण्ड स्पर्ट्स मिटखौ जों खुंलांबाय खेल महारना खिन्थु नैथि खेबसो जों खिन्थु थामथि खेब बड'लेण्ड स्पर्ट्स मिटखौ जों खुंदों आरो बे बड'लेण्ड स्पर्ट्स मिटखौ खुंनाय लोगो लोगो बड'लेण्ड ओनसोलनि जिफोर गेलेगिरि बिथांमोना गावजों गाव सिनायलायनो हादों बिथांमोननि टेलेन्ट हान्ट जादों गामि ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन ओनसोलाव थानाय गाव गावनि गेलेनायखौ गेलेगिरिफ्रा दिन्थिनो हादों आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि जि गाज्रि साननाय गाज्रि लामाजों थांनो नागिरनाय बेखौ जों एसेब्लाबो हमथानो हादों आरो रिसेन्टलि जोंहा मोनसे जोबोद गिदिर मेगा इभेन्ट जालांबाय बड'लेण्ड CM काप 0.1 बेखौ बयबो मिथिगौ बेखौ 1.5 मासोनि सिगाङावनो मात्र 1.5 मासो सिगाङाव जोंनि बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथाङा सावरायदों जोंदों जे बड'लेण्डनि जि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दङ दा बिथांमोनखौ जोङो गेलेनायनि बिथिंखौ लांनानै जों जाहाथे बिथांमोनखौ माखासे खाबु होनो हायो आरो बिथांमोनखौ टेलेन्ट हान्ट खालामनो हायो नामा सावरायनाय जेरै ओरै खामानि जोङो मोनसे पलिसि लाबाय जोंनि डिपार्टमेन्टनि CSD निफ्राय लानानै गासिबो मावख'गिरि DSO बिथांमोनखौ लानानै जों सावरायबाय बोरै खुंनो बेखौ जोङो मोनसे आइडिया दिहुनबाय कनसेप्ट दिहुनबाय जे बिटिआरआव दायो 420 VCDC दङ 420 VCDCआव जों उइथिन VCDC कम्पिटिसन जों खालामनानै आप टु काउन्सिल लेभेलसिम जोङो कम्पिटिसन खालामनो हायो नामा आरो बेबायदिनो जोङो मोनसे पलिसि लाबावबाय जोंनि टीम आरो प्लेयारा जाहाथे काउन्टआव फैनांगोन हिसाबाव फैनांगोन टीमा बेसेबां पार्टिसिपेट खालामदों आरो बेसेबां प्लेयारा बेयाव गेलेदों जों बेखौ अनलाइन रेजिस्ट्रेसन सिस्टेमाव लाबोबाय आरो अनलाइन मुडआव जों रेजिस्ट्रेसन खालामनाय लोगो लोगो जोङो नुबाय 3,700निबो बांसिन माने जोंहा टीमा बहाय बाहागो लाबाय आरो प्राय 70,000 गेलेगिरिया बहाय माने गेलेबाय दा बियो मोनसे मेगा इभेन्ट जाय इभेन्टआ दस्रा रायजोआव हयथ' मोनसे सिस्टेमेटिक जायाखैमोन जानो हागौ जायनि थाखाय आसामनि गिबि मन्त्रि मुस्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्त्रि बिथांनो मेसेज हरनाय जाहैबाय जोंनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथाङा आरो भारतनि गाहाय मन्त्रिया जिहेतु मन की बात लाखियो आरो बे मन की बातआव जोंनि बड'लेण्डनि जे CM काप बेखौ मोजाङै सावरायदों आरो बेनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव गेलेमुनि मोनसे जांख्रिखांनाय बेखौ जोङो लाबोनो हादों आरो बे CM कापनि जि स्ट्राक्चारमोन जोंहा VCDC लेभेलाव कम्पिटिसन जायो गामि गामि VCDC लेभेलाव जिहेतु जेसेबांखिनि गामि दङ बे गामिनिफ्राय क्लाब थायो गामि दाबसेयाव मोननैबो थानो हायो मोनथामबो थानो हायो जायखिजाया इनरल खालामनानै उइथिन VCDC कम्पिटिसन आरो VCDCआव जायफ्रा चेम्पियन जागोन बिथांमोना गाव गावनि समस्तिनि सिङावनो मोनफा मोनफा BTC समस्तियाव 14, 13, 12 जेसेबां जि माने VCDC दङ आरो बे VCDCआव चेम्पियन जानाय टीमा माने सिभिल डिस्ट्रिक्टआव से हमना ला क'क्राझाराव बेसेबां समस्ति दङ बाक्सा तामुलपुर बा उदालगुरियाव बेसेबां समस्ति दङ उइथिन कन्स्टिटुएन्सि लेभेलाव चेम्पियन जानाय टीमा माने जिल्ला लेभेलाव कम्पिटिसन जाबाय डिस्ट्रिक्ट लेभेलनि आरो बे डिस्ट्रिक्ट लेभेलाव चेम्पियन जानायफ्रा आरो रानार्स आप जानाया काउन्सिल लेभेलाव फैबाय आरो जोङो VCDC लेभेलनिफ्राय लानानै काउन्सिल लेभेलसिम जोङो थुलुंगाखां रां बान्थाबो जों होनाय जादों माखासे स्पर्ट्सनि मेटेरियल्सबो जों होनाय जादों आरो बेनि उनाव जों अपेनहै जोङो डिक्लेयार खालामबाय जिहेतु जोंहा बड'लेण्ड FCआ डुरान्ड कापआव गेलेनो मोनो दा बे हिसाबै CM कापनि फाइनेलाव जाय गेलेगिरि किपारा मोजां गेलेगोन बिथांमोनखौ डाइरेक्टलि बड'लेण्ड FCआव
जायगा होनाय जागोन आरो बे हिसाबै जोङो बड'लेण्ड एफसिआव जायगा होनाय जायो। दा बेबायदिहाय जोङो मोनसे बड'लेण्डआव जोङो स्पर्ट्सनि मोनसे जांख्रिखांनाय जोङो लाबोदों आरो मानगोनां गाहाय खुंगिरि बिथांनि दैदेननायजों जोङो स्पर्ट्स डिपार्टमेन्टआ बिटिआरआव थानाय दानि मोन 40 समस्तियाव जोङो बानायनो थाखाय थांखि लाबाय। बिर सिलागां रुरेल स्टेडियाम आरो जोंहा दायो 12 खान स्टेडियामखौ जोङो 5 कौटिनि काउन्सिलानो बानायगासिनो दं आरो बे जाफुङोबा जोंनि जि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ जानाय बियो जथेस्थ' सुफुंजागोन आरो बेनि अनगायैबो जोंहा स्पर्ट्स एकाडेमि जोंनि एकाडेमिखौ नांथारगोन। दा बेखायनो एकाडेमिखौबो जोङो क'क्राझार आरो उदालगुरियाव गंनै जों बेखौ जागायनो जासिगोन। जोङो मिथिबाय जिहेतु बिटिआर गभर्नमेन्ट बा इउपिपिएल गभर्नमेन्टआ सारि बोसोर बा 5 बोसोराव गोबां खामानि मावनायनि सायाव जों सावरायबाय आरो नोंथांमोनाबो जायफोरा बड'लेण्ड टाइम्सआव नायबाय थादों नोंथांमोनाबो हयथ' बुजि मोनदों मोनथिदों। दा बे समाव फैदोनि जोङो राजखान्थि बेलायाव राजखान्थिया जिहेतु मोनसे सुबुंनि खामानि बायदि मोनसे जाना थाबाय। बयनिबो माने साननाया राजखान्थिनि फारसे नैबे समाव थांगासिनो दङ। जिहेतु सेप्तेम्बर दानाव बिसायख'थिया जागोन होननानै आसामनि गिबि मन्थ्रिनिफ्राय लानानै आरो माखासे नटिसबो जोङो ओंखारनायखौ नुनो मोनबाय। दा बेनिखायनो बे समाव जोङो मिथिनो नाजागोन जिहेतु नैबे समाव नोंथांनि बियाब भेरगाव 32 नं भेरगाव बियाबजों लोगोसे इन्टार बिटिआर इउपिपिएल हान्जाया बोरै थासारियाव दङ बेखौ मिथिनो लुगैबाय। जोंनि इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल एबा इउपिपिएलनि दानि आफादगिरि आरो बिथाङा बिटिआरनिबो गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव आरो जोंनि इउपिपिएलनि गायसनगिरि आफादगिरि आसामनि केबिनेट मन्थ्रि मुस्रि उरखावग्रा ब्रह्म बिथांनि नाजानायजों बिथांनि दैदेननायजों बिथांनि दिथा होनायजों जोंहा सानै एमपि आरो एमएलएफोर एमसिएलएफोर जिखिना दङ बयबो जोंनि इउपिपिएल दोलोखौ गोख्रों खालामनो थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो जोंहा 3200निबो बांसिन जिहेतु बुथ कमिटि दङ जोंहा गासै बिटिआरआव आरो 420 जा पिसिडिसि जोंनि इउपिपिएलनि दोलोनि स्ट्राक्चारखौ बयबो मिथिगौ। पिसिडिसि लेभेलाव जोंहा प्राइमारि थायो आरो जोंहा मोनफ्रोमबो पलिं स्टेसनाव बुथ कमिटि थायो आरो साब डिभिजनखौ लानानै जोंहा मोनसे डिस्ट्रिक्ट थायो आरो सिभिल डिस्ट्रिक्टआव जेसेबां साब डिभिजन दङ बे डिस्ट्रिक्ट आरो जोंहा दायो जिहेतु 10 साब डिभिजन दङ 10 साब डिभिजनाव जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटि दङ आरो जोंहा सेन्ट्रेलि 9 जिल्लाखौ लानानै मोनसे सेन्ट्रेल कमिटि आरो जोंनि जि स्ट्राक्चार बियो जों आबुं खालामबाय। जोंहा बुथ खनमेलन जानांगौमोन बेयो जालांबाय। प्राइमारिया राजखान्थि जि सोलो बेजों हाबा मावनांगौमोन बियो मावगासिनो दङ। मेम्बारशिप ड्राइभ जोंहा जालांबाय आरो दायो सोलिगासिनो दङ। बेनि अनगायैबो जोंहा जिखिनि गावबा गाव ओनसोल बाय ओनसोल जिखिनि सोलो लानानै खामानि मावनांगौ रायजोजों सावरायनांगौ हमनानै लाबाय आङो जोङो मोनसे हाबाफारि लानाय जायो जों गुदुलुरि आलहि जों गामिफोरनि जिफोर इन्टेलेक्सुयेल बिथांमोननियाव जोंनि दैदेनगिरिफ्रा थांनानै सावरायनाय बेफोर खामानिया सोलिगासिनो दङ आरो माखासेयाव सोलिलांबाय आरो दिनै जोङो नुदों बिटिआरनि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि खामानि मावनाय जोंनि सरकारनि खामानि मावनाय सानस्रि सानथौ माखासे आइडिअल'जि जिखौ जोङो आइडिअल'जि एन्ड प्रिन्सिपाल होननानै बुङो बेखौ मोजां मोननानै गुबुन गुबुन दोलोनि मददगिरि आरो दैदेनगिरि बिथांमोनाबो जोंबो इउपिपिएलआवनो फैनानै प्रमद बर' बिथांनि आखाइखौ गोख्रों खालामनानै बड'लेण्ड ओनसोलनि गासैबो हारि माहारिनि जौगानायाव जोंबो खामानि मावफैनो होनना गोबाङानो दिनै जगदान जाफैदों।